क्या जबरदस्त है, सुपर्ब। थासुमलि दंफां नै नाय बर'दिन बोथोराव थासुमलि जावनो नागिरदों, जावदों माने नै मोनबायानो गिदिर गिदिर। जाजागोन ना जाजायाथाय, जि गिदिरखा नै बेबो नै थासुमलि रुनानै जागोन, रुनानै बि दंबावो नै दंबावो नै गाहायाव नै बेलाय नै जि गिदिरखा नै। जाजागोन ना जाजाया बियो एसे जिरनानै नायनोसै। थासुमलि थांनाय बोसोरनि बियो नै बेयाव दं, मेरला दं। सोरनो नांगौ खिन्था, साप्लाय खालामना हरगोन जों। जि बुरजा दंखायो, मेरला बारनाय गैया। माने फांसे फांनै फांथाम फांब्रै 10ता बिफांसो दङ आरो 10तासो जथेस्थ'। हायाबो खोनायखाय एसे मोजां जायो थासुमलिया। बेथ' गोजाबावसो नांगौ, गोजाया नै एम्फे गोजा। जानोसै माबायदि मोनो। 2 केजिसो जाखागोन मोनसेयानो, सेरनै। आरो बेलाय नै बिराद गोबावनि उनाव थासुमलि जानो सानदों माने। ओजों दिल्लीयावथ' मोनो मोननायलाय, मोनो ओजों माबानि साउथ इण्डियानिफ्राय फैयो आरो। ओमफ्राय बे जोंनि न'नि गायनाय, न'आव फैनाय हिसाबै बेखौनो जालांसै। थासुमलि फुख्रिनि ना जाबाय, लकेल दाउ जाबाय, अमा बेदर जाबाय, थासुमलिबो जानायसै नै बेनो। फै माबायदि लामदों Sekanay siriden Sekanay siriden Ini nama Janggila daerah बोसोरनैसो जाबाय, बोसोरथामल' नङा बोसोरनै daerah Janggila ya. Sekanay siriden niya Itu dayu sunaनै जोबनोसै। रुनानै जागोन ना मागोन बेखौलाय? रुनानै जागोन। मोनथामजों बेसेबां जाहैगोन? 5 केजि 6 केजि जानो हागौ। ये मेरे सीधा ला, ट्रेनिंग चला दूंगा। ये क्या है? झींगा बीज है। चलो इसको बनाते हैं, हाँ खाते हैं, ठीक है। चलो बस। Go. Wah. Garam. Paninya. Wah. क्या जबरदस्त है, सुपर्ब। हाँ मजेदार। वीडियो से या ग्रेट। चलो आप लोग एंजॉय करो, खाओ, आप लोग भी खाओ।
आप लोग भी एंजॉय करो, ठीक है? हो गया? टाटा बाय।